aku ini merlatih makara. Makara. Dayo जोङो दिल्ली थांगासिनो दङ दा दखा नै दायो जोङो बेटारि गारियाव फैबाय स्टेशनसिम स्टेशननिफ्राय जोङो रकेटसिम थांगोन बिराद अखा बेखायनो जों बेटारि गारियाव गाखोना फैबाय नै जोंहा बिथाङाबो दङ खोमसि सिथार एकदम गासिबो औ dayo जोंनि ट्रेना मोनफैबाय नैया बेना जोंनि ट्रेना नै दा जोङो दिल्लीसिम नोंथांमोना नायनानै जोंनि भिडिअखौ भिडिअ मा मा नायो बेखौ जों देखायनो नाजागोन थ' नै ट्रेना मोनफैबाय जानो थुवा dubli gezer-gezer bidding malah kalau itu
हरनि 12ता जाबाय दायो जोङो आनन्द बिहार टार्मिनेल स्टेशनाव ओंखारनोसै आनन्द बिहार स्टेशनाव ओंखारनोसै जों दायो रेडि जागासिनो दङ बेनिफ्राय जोङो थांगोन डाइरेक्ट नारेलासिम जोङो कार लानानै थांसिगोन स' मैया जोङो रङिया स्टेशनाव गाखोनानै दिनैहाय दिल्लीनि आनन्द बिहार रेलवे स्टेशनाव सफैबाय सिङाव हाबबाय जोङो लाइन में रहो पीछे हमारा तो वो इसमें छोड़ पे बस दायो क्वार्टारसिम थांगासिनो दङ दायो जों सफैबाय नै आदामोनबो दंखायो तो क्वार्टर था अंदर पर आदामोना क'क्राझार अरे सानिया चलो चलो Bye bye. Bye bye. Mama bye bye. Kamu gak kencing mah? Nagli. Nung pele jo. आगे आगे देखना Nung hakan ay ma. Ningla deh mah, ningla. Ini geligan makai. Ada masa itu ya Dila. time di telah presa sigan